लोगोफोर नोंथांमोना सिनायखानाय जानांगौ जोङो दाउखि एबा गौरां पार्क बेरायफैनायाव बिथांमोनखौ लोगो मोनदों नैबे बिगाल। हेल' लोगोफोर गासिबो मोजाङै दं होननानै आं आसा खालामो। दिनै आंनि चेनेलाव फिन खनसे बरायबावबाय। आं दिनै दंफैयो न'निफ्राय एसे गोजानाव एबा गोजानानो नोंथांमोना नुगोन आरो आं दिनै नोंथांमोननो देखायलांनो नाजानाय जे आं जाय जायगायाव दंफैयो बे गोबां मानसिया मिथियोबो आरो मिथियाबो आरो मोजांबो जायगाया आरो गाज्रिबो। नोंथांमोना नायलांबाय था आं देखायनो नाजानाय। नै आंजों दङ अनार आदा दं, ओजों बाजैमोन दं, आब'मोन दं। नोंथांमोना नायलांबाय था आं नोंथांनो देखायजोबनो नाजागोन। जिखिनि हायो बेखौ आं देखायनो नाजागोन आरो लोगोसे नोंथांमोनखौ आं देखायगोन जे मा जायगायाव दंफैयो। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायजोबबानो जाबाय। नायलांबाय थादो थौब्ला। नै जोंना केमेरामेना केमेरा लाबाय दङ आरो बिराद मोजां भिडिअ लानो रोंगौ बिथाङा एबा अनार आदाया। दा बन जाथ'ना दोङो फुंनि नालाय, जों फुं टाइमाव फैयो नालाय, जाय माने मेन गेटआ इमोन आरो खिन्थु जोङो दा फुंद्रायाव फुंसिनाव फैबाय नालाय। बेलासियाव बा बेसेयाव खुलियोखौथ' जों बुंनो हाला, दा सोंलांबासो मिथिगोन। खिन्थु दा फुंद्रायाव नालाय बन जाना दं आरो बेखायनो जोङो बेलेग लामाजों हाबबाय। दा नायलांबाय आरो नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांबाय थानि मा मा दं। बे गौरां दाउखि ब्रह्म माने गौरां पार्क आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं देखायलांबाय थानि। खेबसेमोन माथो नैबेनो जाय जायगायाव गौरां पार्क होनो दाउखि ब्रह्म बिनि मुङै आरो बे पार्कआ नोंथांमोना नुदों जानांगौ। नैबेनो सोनोमा 15 मार्चनि 1960 जादोंमोन आरो थैनाय सान 13 जुलाइ 1989आव बिथाङा रुंसारि जालांदोंमोन। नैनो आरो बेमोन बिथाङा बेयाव खाम्फा बानायनानै दोनदो नेरसोन महरै। नै आरो सोरगिदिं जिपसि दङ। नैबे बेखै बाजैआबोमोन दं, ओमफ्राय अनार आदा दं। बे आरो दैमा मोनसे दङ। बे दैमायाव माबा जायो नामाथाय, गेलेनाय नामाथाय। दाउखिखौ नुफेरबाय? माबायसामोन दाउखियालाय? मोजाङानो। जैनिलै इयाव जिरायना दं मालाय बिसोरो। नै आरोबाव जोंना माखासे मानसिफोरा सफैबावबाय। इयाव नाव गाखोनोसै मालाय खनसे। 100 थाखा। फुङाव फैबाय थांखाया माने। खोनसेलाय हो मा टिकेट लायाखै? मा दाउखि ब्रह्म सिनायनायानो लागोन दा लानोसै। थान्दासो नै इयाव रेस्ट लानो हायो आरो आरामनो। गोबां मानसिफोरा फैयो होनना बुंदो, खिन्थु दिनैसो हाबफेरदो। क'क्राझाराव फैबाय थाबाबो हाबनाय जायाखैमोन, दिनैसो फार्स्ट टाइम हाबफैदों आङो। बेखायनो मा मा देखायनांगौ देखायलांबाय दं, नोंथांमोना नायबायल' थाबानो जाबाय।
बेयावबो नाव जावनो हायो नाव जावोबाथाय 120 थाखा जावगासेयावनोलाय नै दैमा बे गौरां पार्क एबा दाउखि ब्रह्म गौरां पार्कनि सिं एबा साखाथियाव थानाय बे दैमा आरो नोंथांमोना नाय नै थान्दा बार फैदो बोथोरा दोमैलु नङाबा जायगाखौ आरो साफासिन नुबावगौमोन बे पार्क नालाय जिरायग्रा जायगा दंजोबो बेयाव बे गौरां पार्कनि साखाथियाव थानाय बे दैमायानो गौरां दैमा होननाया नोंथांमोन नै माखासे बिथांमोना बिराद गोलावलै माथो उन्दैफोर न'आव नांगौमोन ना भिडिअ खालामनानै माबायसा होनदो माबायसा मोसायो होनदो बिसोर माबायदि मोसायो होनदो लोगोफोर नोंथांमोना सिनायखार जानांगौ जोङो दाउखि एबा गौरां पार्क बेरायफैनायाव बिथांमोनखौ लोगो मोनदो नैबे बि गार्लस जाय फेसबुकाव जों नुनो मोनबाय थायो बे बिमा बिफा आरो लोगोसे फिसाजो सानै दङ एसन दोनथ'बाय नोंथांमोन नैबे नायजों दाउखि ब्रह्म एबा गौरां पार्क सानमारि क'क्राझार पार्कनि नेमखान्थिफोर बेखौ आङो साफायना लादों नोंथांमोना नायबानो जाबाय आरो बेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों नायगिरिफोरनिसिम जादु समायना